आंथ' बुङो आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे बिटिआर एकर्डखौ आं दिनैबो सावो। खुलुमबाय बिथांनि ब्लग चेनेलाव आरोबाव नोंथांनो बयखौबो बरायनानै लाखिनाय जाबाय। थ' आङो सानथामसिम जाबायमोन भिडिअखौहाय लाबोयैया मानोना देहाबो थिग गैयामोन। आरो दिनैहाय आङो आरोबाव मोनसे भिडिअखौहाय होनो सानबाय थादोंमोन। बै समावनो सासे बर' हारिनिनो बिथाङा मेलेमजिबि मानसि आरो बिथाङा बिअनि बारग' अफिसार जायनि मुङा अमर सिंह ब्रह्म। मा बुंदों खोनासं। दिस बिटिआर एकर्ड मिनिंलेस आरो बे बर'नि थाखाय बिराद बर' हारिखौ जोबस्रांग्रा एग्रिमेन्ट बेयो। दिनै जोंनि बर' मानसिया कनसियास नङा, अनेकानो स्टाडि खालामाखै, बे हिसाबैसो बे बिटिआर एकर्डखौ दिनैसिमबो दोनदों। आंथ' बुङो आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे बिटिआर एकर्डखौ आं दिनैबो सावो। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि एकर्डखौ सावनाय माने गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एगेन्स्टै बेबायदि मेलेमजिबि गोरों गोरा साननो हनो गोरों मानसिया माब्रै मोनसे एकर्डखौहाय सावनो नागिरो? आं बादि साब्रैसो लिडार दङब्ला एकर्डखौ सावगौमोन होननानै बुङो। दाबो सावनो हायो, मानोथो लोगो नांगौ? जुदि नोंथाङा धैर्य गैयाब्ला अधैर्यब्ला सावनो हागोन, नाथाय सावनायनि फिथाइखौ उनाव नोंथाङा मोनगोन। दिनै बिटिआर एकर्ड बबेबा मोनसे एकर्डखौ सावनायनि फिननाया मा? जानो हागौ नोङो मिथिखागौ, नाथाय अब्लाबो नोङो सासे पलिटिक्सनि मानसि नङाब्लाबो, बबेबा एकर्डनि सागानगिरि नङाब्लाबो बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय जानो हागौ सोरबा नोंखौहाय फोरोंदों। नाथाय बिथाङा बोरायबाय, बे बोराय बैसोआवहाय बेबायदि बाथ्रा बुंनो समायामोन। दा दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्रा बुंनोहाय समायथारा। मोनसे एकर्डखौ सावनो नागिरनाय मानि देशद्रहि, हादरनि बेरेखा, जातिखौ मुगैनाय। नोंथाङा बे बाथ्राखौ मानो बुंदों? ना नोंथाङा सनितपुर गहपुरखौहाय सिमा बारायनानै होनायनि थाखाय, बिटिआरआव सोसननानै होनायनि थाखाय गाज्रि मोननानै हजम खालामनो हायैनि थाखाय बिटिआर एकर्डखौनो सावनो नागिरबाय नामा? अब्ला हाग्रामा महिलारि, दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म नोंथांमोना सनितपुर आरो गहपुरनि मानसिखौहाय बर' होननानै साना नामा? आरो बिसिनि जे रायजो जानाय, बै रायजो जानायावहाय नोंसोरहा गोजोननाय गैया नामा? बिसोरखौहाय हा हु होनो थाखाय, सनितपुर आरो गहपुरखौहाय बड'लेण्डजों सरजाबफानो थाखाय नोंसोरो बाजानाय मोनदों नामा? बेनिखायनो दिनै बिटिआर एकर्डखौ सावनो नागिरदों। बिटिआर एकर्डखौ सावनाय माने सनितपुर गहपुरखौहाय गाज्रि मोननाय। मानोना सनितपुर गहपुरा बिटिआर एकर्डनि गेजेरजोंसो सोसनजादों आरो सोसनजानो थांगासिनो दङ। दा बिएसि एकर्ड जाबाय, बिटिसि एकर्ड जाबाय, 17 बोसोर रायजोबो सालायबाय। नाथाय बै समावहाय सनितपुर आरो गहपुरा दावहा नांबोसेयावबो रावजोंबो नायसनजायाखै आरो बेयावहाय एक एंसिबो सिमा बाराया होननानैसो बुंजादों। नाथाय 2 बोसोर सालायनाय जि प्रमद बर' सरखार, बियो सनितपुर आरो गहपुरखौ बड'लेण्डआव सोसनबाय। दा बेखौ नुनानैनो अमर सिंह ब्रह्मआ धैर्य गैयैनि थाखाय अधैर्य जानानै मोनसे बिटिआर एकर्डनि एमअएसखौ सावनो नागिरदों नामा? जुदि नोंथाङा सावोब्ला सावनो हागोन, मानोथो लोगो नांलायगोन? साव। नाथाय ससियेल मिडियायावहाय प्रेस मिट खालामनानै नोंथाङा सावनो हागोन, ओरैनो सिखोमानानै सावनो हाया। बे जिरक्स कपिखौबो नोंथाङा ससियेल मिडियायाव लाबोनानै साव, नायजोबो माबायदि अमर सिंह ब्रह्म बियो। बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नाङा।
सासे मेलेमजिबि जानानै सासे अफिसार मानसिया बेबायदि बाथ्रा बुङोब्ला जोबोद लाजिथावना। बोरायबाय, बिबौजों समान जाबाय, थेवबो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया मोजां जायाखै। आरो मोनसे खोथा, हाग्रामा महिलारि सार, नोंथाङा हा इभिक्सननि खेथ्रआवहाय माखासे बाथ्रा बुंदोंमोन। दिनै हा इभिक्सनखौ खालामगासिनो दङ आरो खालामलांबाय थागोन। सुप्रिम कर्टनिफ्राय अर्डार फैनाय मथे बे हाखौ इभिक्सन खालामगोन। नाथाय नोंथाङा बै समाव जे बुंदोंमोन सावनायनि अखानायैनो, होखारनायनि अखानायैनो न' लुनानै होफिनगोन। अब्ला बहाथो नोंथाङाथ' लुनानै हैनो हायाखै। बावैसो सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियावहाय दिउस्रि ओनसोलावहाय हा इभिक्सन खालामबाय। थांनानै लुहैदों, माथो सानथामसिम जाबाय, दिनैसिमबो लुहैनायखौनो नुवा। अब्ला नोंथांनि जि बाथ्रा बुंनाय बे गासैबो नंखाय आरो नोंथाङा गावनि पलिटिकेल पावारखौहाय लाबोफिननो थाखायसो बेफोरबायदि बासनखौ होयो। दिनै जों चन्दन ब्रह्म सारखौहाय हाग्रामा महिलारिजों नुवाखै, बिथाङा एरायनानै दङ। दा BPF सरकारा जेनगोना रोखा रायजोफोर। सनितपुर गहपुरा बिथांखौ मा बुंदों नोंथांमोना खोनासंगासिनो दं। दिनै बिथांमोना बुंदों जुदि अमर सिंह ब्रह्मआ प्रेस मिटनावहाय निमाहा बियाब्ला FIR होनाय जागोन। राइट, माब्लाबाबो बेखौ नागारनो नाङा। नोंथांमोना स्ट्रंलि अमर सिंह ब्रह्मखौ प्रेस मिटनावहाय निमाहा बिनो थाखाय लाबोनांगौ, अब्लासो जोंबो गोजोननाय मोनो। मानो बेफोरबायदि बाथ्रा बुङो? सासे बर' जानानै, ना बर' नङा अमर सिंह ब्रह्मआ? सिंहआ बबेनिफ्राय फैखो? जानो हागौ बिथाङा साख्रि बाख्रिनि खेथ्रआवहाय सिंहखौ लानानै ब्रह्मखौ सिखोमादोंमोन। नाथाय बेनि उनावहाय जेब्लानाखि बै समावहाय बर' टाइटेल गैयाब्ला साख्रि मोना होननानै बुंदों, बेयावसो ब्रह्मखौ लादों जानो हागौ। दिनै सासे बर' जानानैबो बर'नि मोजांखौ हास्थायाब्ला बेबायदि मानसिखौहाय आयेन मथे साजा होनांगौ। दिनै आं बेखौनो बुंनो सानो रायजोफोर, सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट UPPL सरकार, आबसु आरो मोनब्रै फेक्सननि NDP बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा अमर सिंह ब्रह्मनि थाखाय मा राहा लागोन आरो मा राहा लाखो, बिथांनि इसिबां मुगैथाव जे बाथ्रा बुंदों जाथिखौ नेवसिनानै, बिनि सायावहाय मा राहा लागोन। आं सानो जुदि बिथांखौहाय बेबायदि बाथ्रा बुंसेयावबो बुंनो थाखाय खाबु होबाय थायोब्ला हारिनि थाखाय खहा दङ। स' गोजोन्थों, बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।